लवगफोर नै बेखौनो बुङो राइन' रिजर्ट आरो नोंथांमोना जुदि फैयाखैब्ला थाबैनो फैदो बेयाव माने जायगाफ्रा मोजाङै जाना दङ दायो ओरैबायदि मोजां नै आरो बिथिं थाङोब्ला गोबां बायदिसिना मोनगोन आरो जिथुनाखि गेलेग्रा गथ'फोरनि नोंथांमोना नायनो हागोन नै जायगाया बेनो नोंथांमोना जुदि फैयोब्ला बेयाव थाबैनो फैनानै जायगाखौ नायफै माने ओरैबायदि मोजां आरो जायगाया नोंथांमोना बेयाव पिकनिक स्पट होननानैबो बुंनांगोन बे ओरैबायदि जायगा मोजां नै हर्स जायखौ बुङो गराय बेबो दं आरो बेयाव नै हाय गराय your good name please माथो बुंनो बियो आंबो जाथो सोंफ्लाङो गरायखौनो राव होगोन बायदि सोंफ्लांबाय आंबो जाथोसो नै बे मोनसे रड दङ बिथिं थांनानै बेरायनो हागोन आरो जायगाया बोरिया आरो बरियाखा नै थांगासिनो दं आङो हानायखिनिखौ खिथिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आं दिनै राइन' रिजर्ट होननाय जायगायाव फैदों आरो गोबाङानो मिथिगौ फैफेराखैबो जानो हागौ खायफाया फैदों थिग बिदिनो नायफैनानै नायोब्ला मोजां मोनो आरो बिदिनो माने जायगाफोर गोदान ओंखारबाय थायो नालाय बेखायनो नायनांगौ एक्सुवेलि एसे माने फ्रि जायो आरो बेफोराव बेरायोब्ला ओरैबायदि मोनसे गोजोन मोनसे गावखौनो मोनसे माबा मोनो आरो बेखायनो आजिखालिनि जुगावथ' गोबाङानो बेरायो नङा होमबा गोजान जायगा नायो थिग बिदिनो माने बेरायनायजोंनो माने गोसोखौ गोजोन होनो हायो होननाय मोनसे बाथ्रा दङ आरो बेखायनो बेरायनांगौ आरो दै लोगोफोर दै नै नोंथांमोना फैनानै नायफै आंथ' दा खिथिजोबनो हानाय नंलिया दा बैयावबो माने दुगैग्रा दं आरो नोंथांमोना बेयाव दुगैनोबो हागोन नै बिथिंबो बेरायथिंनायल' दङ ओमफ्राय नै आरो बेयाव मोनसे स्टेज प्रग्राम जाग्राबो दङ ओमफ्राय दाख्लै बैयाव आब' गोमस्रिनि मिटिं जानाया बैयावनो जादों आरो नोंथांमोना नायफैदो बे राइन' रिजर्टखौ ओरैबायदि मोजां दायो दै दा उनाव बोरै जायो बेखौ मिथिया उनावबो मोजां जागोन अब्लाबो आरो दायो मोनसे सम थायो नालाय मेसें बोथोर दैज्लां बोथोर बबेबा समाव बुङो नालाय जोङो बैसागो समाव माने बिलाइफ्रा गोथां मोजां महर लायो बिदि जायगायाव माने बेरायोब्ला मोजां नाङो बिदि मोनसे बुङो नालाय बेखायनो दायो माने ओरैबायदि मोजां जाना दङ आरो नोंथांमोना फैयोब्ला मोनथिगोन जायगाखौ नुनानै गोजोननाय मोनगोन बेखायनो नोंथांमोना फैदो नायफैदो गथ'फोरनि बांसिन गेलेग्रा मोनसे माबाया दङ आरो बेयाव ओमफ्राय बै मा होनगोनलाय बेखौ आंबो दा बुंनो रोंला दा आलायनाय दालांखौनो होनांसिगोन आरो माने आलायनानै थांनो हानाय मोनसे माबा दं आरो ओमफ्राय बै नै माने कामान्डु होननांसिगोन आरो कामान्डुफ्रा जेरैबायदि बारो नालाय गाखोनानै बिदिबो मोनसे माने माबा दं आरो बेयाव नोंथांमोना फैयाखैब्ला थाबैनो फैदो नायफैदो मोजां मोननांगोन साननायफ्राबो माने ओरैबायदि मोनसे मोजां फिलिंस फैगोन नुनानै ओरैबायदि माने नुफेरै बुस्थुखौ जों माने नुनो मोनो बिदि आरो फारसेथिं बुंनो थाङोब्ला मोनसे बाख्नायथाव जोंनि बिटिआर ओनसोलाव मोनफा मोननै माने रिजर्ट जिथुनाखि माने पिकनिक स्पट बियो माने बारायलांगासिनो दङ दा बेफोरबायदि बारायनायजों लोगोसे जोंनि बिटिआरानो हक बा जोंनि नैबे मा होनो उदालगुरिखौनो हक माने एसे गोग्गाथाव होननानै बुंनांसिगोन आरो दा गुबुन माने जिथुनाखि आं बिटिआरनि खोथा बुंबाय माने जोंनि बर'ल' नङा जोंनि बिटिआर ओनसोल जिथुनाखि बिटिआर ओनसोलाव जेरैबायदि माने मोनसे दावखोनो हानाय मोनसे जों प्लेस जुदि जों मोजाङै बिदि पिकनिक स्पट जुदि बारायनो हायो जोंनिनो मोनसे गोग्गाथाव आरो दा गुबुनावथ' गोबां जाबाय नङा होमबा दा थिग बेबायदिनो जोंनि बे जायगायावबो मोनफा मोननै माने आगबारिलांबाय थादों निस्सय मोनसे समावबो माने बिदि माने गिदिर मोनसे लाइनाव जानाय जोंनि माने पिकनिक स्पटफ्राबो आगबारिलांबाय थागोन बेखौ आं सानो आरो नोंथांमोना थाबैनो नायफैदो नों आं जुदि नायाब्ला सोरथो नायनो नङा होमब्ला बेखायनो जोंनि एरियायाव थानाय बुस्थुखौ जों नायनांगौ जोंनि मानसिफ्रा खालामो मानो
गोजान गोजान जायगानिखौ माने लकेसनखौ नायो थिगानो अब्लाबो जेनेबा खाथिनिखौ नायनायाबो मोजां नोंनि थाखाय नङा होमबा बेखायनो थाबैनो नोंथांमोना नायफैदो बेयाव गोबां माने इन्टारेस्टिंबो नोंथांमोना नुगोन फैयोब्ला मोनथिगोन ओरैबायदि जायगा आं खिथिजोबनो हायाखै माने थांजोबनो हायाखै दंबावो बिथिं आरो बैथिं दङ नोंथांमोना थाबैनो फैयोब्ला मोनथिगोन आरो ओरैबायदि मोनसे इन्टारेस्टिं नाङो आरो माने आलादा आरो जायगाया ओरैबायदि मोनसे खायफा नै निसोरो दै माने रोगायो आरो बिनिफ्राय लाङो मोनसे अफार आरो माने बेयाव दै मोनो नालाय बेखायनो बिनिफ्राय लाङो आरो खाथि खालानिफ्रा दैफोरनि थाखाय असुबिदा नालाय बे जाबाय पाहार एरिया बेखायनो नोंथांमोना नायफैदो थाबैनो नै बिफांफोरखौ माने गोदान गायलांबाय थादों हयथ' बिफांफोरा देरलाङोब्ला मोनसे मोजां माने समायना महर लागोन आरो बेयाव